गोजान थाखायनो सोर साथा हमलायनांगौ गोनां जायो आरो देखाय साथा हमलाय मा ना होनो नोंखौ मादै ना बेरेंगा माने एलेंगाबो होननानै बुङो बेखौ ना माने बर'नि भाषायै बुंनो थाङोब्ला सानजारि राव रायलायग्रा होनोब्ला बेखौहाय माने बेरेंगा होननानै बुङो माने बोरदोन होननानै रायलायोब्ला जाहैबाय माने बेखौ एलेंगा होननानै बुङो आरो आं बे समाव दंबायमोन दा निज्लागुरि पिकनिक स्पटआव जुदि नोंथांमोना पिकनिक स्पटआव फैयोब्ला माने नोंथांमोननि थाखाय खरसखौ जेबो सिन्था खालामनांगौ गोनां गैया नोंथांमोना बे निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैदो आरो फारसेनिफ्राय नैबे मोनजोबगोन नोंथांमोना जि गोसोखौ जे बुस्थुखौ जानो गोसो दङ बेयाव मोनगोन जाहैबाय कमला सन्थ्रा ना थारुन माइब्रा माइरं जि नांगौ नोंथांमोना बेयावनो फारि फारि मोनजोबगोन बेखौ जाहैबाय आङो देखायजोबबाय जाहैबाय नैबे जाबाय माने बे बैग्रि आरोखि ना बैग्रि मा बिलाइ सालाम बैग्रि दा बेसेबां बिलाइ केजियाव नोंथांमोना जुदि सालाम बैग्रि नांगौ जायोब्ला नैबेयाव बायफैदो निज्लागुरि पिकनिक स्पटआव बे सालाम बैग्रि 1 थाखा केजि आरोना कमलाया बे बेसेबां बागाव ना बे जाहैबाय बागाव 100 थाखा ओमफ्राय बहानिफ्राय लाबोदों बाजै भुटाननि माने बे जाहैबाय भुटाननिफ्राय लाबोदों आरो ना बे निज्लागुरि पिकनिक स्पटआ माने भुटान खाथि जायो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होबाय बे जाहैबाय चिरां निज्लागुरि जाहैबाय बिटिआरनि सिङाव थानाय माने चिरांनि सिङाव थाबावनाय माने निज्लागुरि पिकनिक स्पट आरो बेयाव जाहैबाय कमला एरिफोर फानो कमलायाबो बहुत रोखोमनि दङ मानो होनोब्ला भुटाननि थायो बा लकेल थायो लकेला माने गावबा गावनि गायनाय बा मानाय बेफोरबायदि आरो माने पिकनिक स्पटआवहाय माने भुटाननिफ्राय लाबोनो हानाय बहुत होयो आरोखि आरो नोंथांमोना जुदि बेवहाय मैगं थाइगं बायनोब्ला बावहाय आरो स्ट्रबेरि बा बायदिसिना दङ आंगुरफोर लाबोदों बाजै बङाइनिफ्राय लाबोदों ओमफ्राय जायगाया बहानि काश्मीर बे आंगुरा माने बिसोरबो बाजिमोना जाहैबाय माने बेफार खालामो आरोना माने थाइसे थाइनैनि थाखाय माने बयबो गावनि उदैखौ सुफुंनो थाखायहाय माने फानो जाहैबाय आरोना बे जाहैबाय बङाइगावनिफ्राय लाबोदों बा बबेनिफ्राय ओंखारदों बेखौ मिथिया जाहैबाय बाजिमोना माने बाजिमोनखौ अननानै नोंथांमोनाबो बे निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला बायनानै होफैयो आरोना माने बाजिमोनखौ अननांगौ बिसोरो बाजिमोना बिसोर जाहैबाय गोबाङैनो न'खर फोथाङो फिसा फिसौ फोरोंनाय गासिबो खालामजोबो आरोना बेखायनो नैबेवहाय दङ आंगुर सालाम बैग्रि कमला माने जोंथ' बोरदोन रायलायग्रा सन्थ्रा नालाय दा कमलाफोरा जाहैबाय भुटाननिफ्राय आरोखि बे गासिबो नैबेयाव सान्दुं गोजान थाखायनो सोर साथा हमलायनांगौ गोनां जायो आरो देखाय साथा हमलाय आमाय बे जाहैबाय बानायसो हो बे जाहैबाय आमाय माने आंखौ लोगो मोनदों जाहैबाय निज्लागुरि पिकनिक स्पटआव माने बियो आंनि आफानि बिनानावखौ मोनदों बिनि नामा जाबाय अगा ने आमाय अगा माने आंनि आफानि बिनानावखौ मोनदों बियो दा बेयावबो जाहैबाय बियो मा फादों बे आमाय मा इयो आमाय बे जाबाय लाव बिबारनो औ सरि लाइ बिबार नै बे जाबाय लाइ बिबार ओमफ्राय बे माथिला आमाय बे मैथा फिथाइ बेसेबांथो आमायो बाङाव 10 थाखा बेलाय माथिला आमाय मिक्सार मैगं आच्छा औ लादो नै नोंथांमोना माने निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैयोब्ला बेयावनो खरस खालामनानै लाखानानै जाबाय बिराद गिदिर मोनो आरो बेहाय मा बांसिन होननानै बुङो बेखौ फानलु टिफा नै बेखौ बुङो जाहैबाय फानलु टिफा मा टिफा फानलु होननानै बुङो बेखौ बिनि नामा बेसेबां 10 थाखा माने भाग हिसाबै होदों आरो ना ओमफ्राय मादैमोना बहानि नांद्रबारि थारमाने बे मादैमोना बे नांद्रबारि माने बे पिकनिक स्पट जायगानिनो मानसिफोर आरोना माने बे पिकनिक स्पटनि एसे सानजाथिंहाय नोंथांमोना नायोब्लानो मोनगोन बे दुब्लिबारि बा माबा सस गेटनि बारलानो दुब्लिबारि एरियाफोर दङ बेखौ मादैमोना आरो नोंसोर बेफार खालामो ना मा मादैमोन बेफार खालामो ना न'निफ्राय लाबोनानै खानानै फानफैनाय थारमाने मादैमोना बेफार नङा माने न'निफ्राय लाबोनानै फानफैनाय आरोना माने जि नोंथांमोननि मादैमोननि पिकनिक स्पट जायगायावनो जाफैबाय जेब्ला बे मैगं थाइगंखौथ' फानखागोन नङा होमबा मादै दा बे माइब्रा माइरं मादै ना बे जाबाय माइब्रा माइरं नोंथांमोना माइब्राखौ माइरं नांगौला नैबेयावनो लाफैनो हागोन बेखौ बेसेबां फानो मादै 50 थाखा माने केजियाव 50 थाखाल'नो बैग्रियालाय मादै सबाय बैग्रिया माने सबाय होननानै बुङोब्ला बहुत रोखोमनि सबाय दङ सबाय मोनसे जाहैबाय माने हानि सबाय दङ मोनसे जाबा सबाय बिमा दङ आरो ना माने केजियावहाय फवा 50 थाखा मादै ना नैबे जाहैबाय फवा 50 थाखा आरो मादैमोना जाहैबाय नै माने गयबो फानो गय खुस्राबो फानो आरो ना गया 1 2 3 4 5 थाखा फाथाजों बेसेबां मादै माने थाइबायावहाय 20 थाखा आरो ओमफ्राय बे खुमब्रा ना खुमब्रायावहाय माने केजि माबा सैसे सैनै बिला थायो आरो ना बेसेबां बेयो मादै 20 थाखा आच्छा नोंथांमोना निज्लागुरि पिकनिक स्पटआव फैला बेयावनो बायजोब बेनिफ्राय खरस खालामनानै थां माने गासिबो मैगं थाइगं नोंथां
नोंथांमोननि खिनिखौ नांगौ जिखुनु गासिबो मोनजोबगोन आरो एबा बे मादैया एखे मादै नोंथां बेसेबां माइब्राया 50 थाखा केजियाव माने केजियावहाय माइब्रा माइरङा गासिबो मादै नोंनि गामिया नोंनि गामि औ माने नांद्रबारिनि खामानिमोन आरो जुदि आरो नै थास' बिसं माने टाउन एरियाफ्राव माने थास' बिसं सोरबाफोर खानो बायोब्ला नै थास' बिसंखौ बे निज्लागुरि फिनिश स्पटआव मोनगोन आरो ना नै बेसेबां एमा आदै 10 थाखा नैबे मुथायावहाय आरो नोंथांमोना लांफैनो हागोन बेलायनो बायगासिनो बेलायनो गुबुन गुबुन जायगा बन्द' মই বিজলিপুরা বিজলিপুরা আইছে ওই ডাঙরিয়া माइब्रा बांलै बेसां नुबाय ना माने गोबाङा लांफैयो माइब्रा बुंनोला बयबो मोजां मोनो जानो मोजां मोनो आरोना बाय हावाय बेखौ কয় কেজি जायो आरो এই কোনা মই ললো সা একবারে ললো एबा आलु नैबे मादैया आलु गोरलै ना माथो आलुआ बेसेबां केजियाव 40 थाखा केजिना आलुआ ओमफ्राय थारुन बेखौबा थारुनानै खालामनि आं 50 थाखा होबाय मोखां गोबा मोखां गुवा थारुनानै बेनो ओमफ्राय बे केजियाव बेसेबां जागोन मादै 40 थाखा आच्छा 40 थाखा थारुना बेबो 40 ना बेबो 40 आलु गोरलै बेनो मा ना होनो नोंखौ मादै ना बेरेंगा माने एलेंगाबो होननानै बुङो बेखौ ना माने बर'नि भाषायै बुंनो थाङोब्ला सानजारि राव रायलायग्रा होनोब्ला बेखौहाय माने बेरेंगा होननानै बुङो माने बोरदोन होननानै रायलायोब्ला जाहैबाय माने बेखौ एलेंगा होननानै बुङो आरो बाय गोबाङै नै ना मोन्दों मानसिखौ नायदो नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्राय बे फवायावलाय बेसेबांथो फवायाव माने 60 थाखा आरोखि ना माने बे लकेल जाहैबाय फिसिनाय नङा बे माने दैनिफ्राय सारनानै मोननाय माने बे निज्लागुरि फिनिश स्पटआव दि नोंथांमोना दालां नुयो नै बेयाव बा हरै मोनसे सानसे थाङोब्ला आइ नदि दङ नै बेवहाय माबायोब्ला नैबे नाखौ मोनो आरो माने बे लकेल आरो फिसिनाय ना नङा आरो ना बे लाफायालाय बेसेबां मुथायाव 10 थाखा लाफायाबो 10 थाखा मुथा आदैया बो बायबाय ना आच्छा आदैनो बबेनिफ्राय फैनाय निउ बङाइगाव ना औ बङाइगाव मा जायगा आदै नोंनिया निउ बङाइगाव मा जायगा डिलीवरी आच्छा आदैया जाहैबाय निउ बङाइगाव निउ बङाइगावनिफ्राय सफैनो हादों बे जाहैबाय माने बे निज्लागुरि फिनिश स्पटआव फैनानैहाय माने बेयाव नै बे खरसा एरिफोर खालामबाय आरो ना माने ना एलेंगा माने ना बेरेंगाखौ बायबाय आरो ना बेफोरनोसै आरो माइरङा गबंलायबाय नै नोंथांमोना जुदि निज्लागुरि फिनिश स्पटआव फैनानै मा नांगौ नोंथांमोना नायबायनांगौ बे जाहैबाय नै बे जाहैबाय बालाख'वा ना होननानै बुङो बेखौ बालाख'वा बे जाहैबाय नाथुर बे जाबाय फिथिख्रि बे फिथिख्रि बे मा नाथुर होननानै बुङो बे जाबाय बामि आरोना जि नांगौ नोंथांमोना बेयाव मोनजोबगोन आरोना बेसेबां बे माबाया नैबे 20 थाखा आरोना बा नैबे बामियालाय 50 थाखा फवा ना नोंथांमोना जुदि निज्लागुरि फिनिश स्पटआव खरस खालामफैयोब्ला खम दामावनो मोनगोन नै बे बामिया जाहैबाय फवायावनो 50 थाखानो बेबो जाहैबाय माइब्रा ना बे ना गोराना बेसेबां ना गोराना जाहैबाय 20 थाखा आरो अके लाफाया मुथा लाफाया 10 बा बे लाइसनि ना लाइसनिया बेसेबां